खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म दिनै 4 जानुवारि नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा शेयार खालामनायजों लोगोसे लाइक आरो कमेन्ट होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया खौरांखौ खोनासंलांदो संदाननो थांनाय आसाम पुलिसनि मोनसे हान्जाखौ होसो होसो गाग्लोबदों आसाम पुलिसनि साबानि मोनसे हान्जाया गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय जेरै हागौ एरै खारनो गोनां जादों जुवा गेलेनायखौ खौरां मोननानै आसाम पुलिसनि मोनसे हान्जाया संदाननो थाखाय थांदोंमोन बेयावनो जौ लोंनानै जुवा गेलेबाय थानाय गोबां सुबुंफोरा पुलिसनि सायाव जेरै मोनो एरै गाग्लोबदों बे जाथाया गलाघाटनि बकाखातआव जादों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां सुबुंफोरा जौ लोंनानै जुवा गेलेनायाव थुबुर जानानै दंमोन बेयावनो जुवा गेलेनायखौ होबथानो थांनायाव पुलिसखौ लावथि अन्थाइ बायदिफोरजों गाग्लोबदों बेनि अनगायैबो पुलिसनिफ्राय फैसा चस्मा जि दं बेफोरखौबो लुथिदों होननानै फोरमायथिदों दा बे दायनि थाखाय साब्रैखौ हमबाय आरो गुबुन खारखुमानानै थानाय सुबुंफोरखौबो नागिरगासिनो दं होननानै पुलिसा फोरमायथिदों क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एसटि खथाखौ बोखारनायनि हेंथायै ज' जायाबा दैदेनगिरिफोरखौ होसोगोन होननानै बुंथिदों एनएलए बियाब आफादनिफ्राय मख'नो गोनांदि रायजोआव बियाब दाफाम जागोन नाथाय बियाब दाफामनाया बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनफानि उनाव मोनफा खैफोदसो लाबोनायखौ नुनो मोननाय जादों बिटिआरनि गोदान जिल्ला तामुलपुर जिल्लाखौ सिफायनानै होखांनायनि उनाव क'क्राझार लकसभा एसटि खथायाबो दानजायोबा मा जागोन बेखौ लानानै गासैबो बर' रायजो राजाफोरजों लोगोसे आफादफोराबो जिंगासिनायखौ नुनो मोननाय जादों जायनि थाखाय क'क्राझार लकसभा एसटि खथाखौ दाननायनि हेंथायै ओंखारबोदों एनएलएफि आफादाबो बिथांमोनहा बुंथिदों दि जों गोलाव सम राजखान्थि मोनथायनि थाखायनो नांबोदों बेनिखायनो गोलाव सम सोमावसारनायनि गेजेरजों मोनखानायखौ खोमानानै लानो हाया आरो बर'नि आफाद राजखान्थि दोलो फरायसा आफाद एक्स एनडिबि एक्स भलन्टियार फर्स गासैबो ज' जानानै जांख्रिखांनांगौ जुदि क'क्राझार लकसभा एसटि खथाखौ दाननानै होनायनि हेंथायै गासैबो ज' जानानै गसङाबा जाय गसंफाया बेफोर दैदेनगिरिफोरखौ होसोनाय जागोन होननानैबो बुंथियो एनएलएफबिनिफ्राय लोगोसे फोरमायथिबावदों दि एनएलएफबिया दा सिजफायारावसो दं बेराफारसेथिं सोरखारनिफ्रायबो जेबो मदद मोननो हायाखै बेबायदि थासारियाव मोनखानाय मोन्थायखौ बोखारनानै होयोब्ला एनएलएफबिया सहायनाय नङा होननानै बुंथियो आरो क'क्राझार लकसभा एसटि बियाबखौ रैखा खालामनो थाखाय गासैबो राजखान्थि आरो राजखान्थि नङै दोलोफोरखौ ज' जानो थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा नङाबा जोंनि इयुन जोलैया गोमालांगोन होननानै बुंथियो लोगोसे फोरमायथिबावदों दि गुबैयै क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव एसटिनि सुबुं अनजिमाखौ नायोबा एसटि सिटआ दानजागोन मानोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोबां आयेन बेरेखायै ट्राइबेल नङै सुबुं अनजिमा हाबफैनानै दङ सोरखाराबो बेखौनो बुंगोन जेरै लिरखानाय दं बेबायदिनो जागोन एसटिआ माइनरिटिबा एसटि सिटआ थानाय नङा आरो एसटिआ मेजरिटिबा एसटि सिटआ थागोन होननानै नाथाय सोरखारा बेबायदि बुंबाबो बियो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोल आरो ट्राइबेलफोर बांसिन थानायनि थाखायनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होनाय जादोंमोन बेनिखायनो आयेन बेरेखायै थाफैनायखौ बिजिरसालिया बिथोन होनाय बायदि होस्रांबानो क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव एसटिआ मेजरिटि एबा ट्राइबेलनि सुबुं अनजिमाया बांगोन होननानै बुंथियो बेनि अनगायैबो अदालगुरियावबो लकसभा बियाब दायोबा एसटि खथा दानांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय बिजि बरन बसुमतारीनि जिउ खहा लामानि जाब्रथायजों जिउ खोमानो गोनां जादों बिजि बरन बसुमतारीया बिथाङा सनितपुर जिल्ला गावजेंबेल गामिनि जितेन बसुमतारीनि फिसाज्लामोन गावनि नखरखौ बेंनो थाखाय कर्नाटकनि कलार जिल्लायाव खामानि मावहैदोंमोन बिथाङा नाथाय लामानि जाब्रथायजों अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय बिजि बरन बसुमतारीया बिथांनि गोथै देहाखौ न'सिम दैथायहरदों बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसना बिथां बिजि बरन बसुमतारीया रुंसारि जानाय समाव गावनि 4 बोसोर बैसोनि फिसाजोखौबो बे बुहुमाव एंगारलांबाय बर'दिननि माखासे साननि उनावनो चार्ज बुफाय बुसि खालामनाय जाथाय चार्जखौ बुफाय बुसि खालामनायखौ हेंथा हैनायाव जिल्लानि एसपिजों लोगोसे पुलिसफोराबो जोखोम जानो गोनां जादों आदिबासिनि सोमावसारग्रा हान्जाया चार्जखौ बुफाय बुसि खालामहैदों बे जाथाया छत्तीसगढ़नि नारायणपुर जिल्लायाव जादों रिपर्टनि बायदिब्ला धोरोम सोलायनाय आरो बेखौ लानानै दावराव दावसि जानायखौ लानानै जयैनो मोनसे जथुम्मा जादोंमोन आरो बेनि हेंथायैनो सोमावसारदोंमन नाथाय सोमावसारग्रा हान्जाया मोननै हान्जा गावस्रालायदों मोननैनि मादाव मोनसे हान्जा अदेबानि आदिबासिनि मोनसे हान्जाया नारायणपुर जिल्लानि एडका गामियाव थानाय गंसे चार्जखौ अन्थाइ आरो लावथि बायदि लानानै बुफाय बुसि खालामदों बे जाथायखौ होबथानो थाखाय थांनाय एसपिखौबो जेरै हायो एरै गाग्लोबदों बे जाथायावनो एसपिजों लोगोसे पुलिसफोराबो जोखोम जादों
बिटिआरनिफ्राय तामुलपुर जिल्लाखौ फोजोबनाय आरो क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एसटिखौ दाननो नाजानायनि उनाव दा कमतापुर रायजोजों बिटिसिनि चिरां आरो क'क्राझार जिल्लाखौ सरजाबफानो थाखाय दाबि खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। साननैसो सिगां KLOनि दैदेनगिरिया फैगौ 26 जानुवारिनि सिगांनो भारत सरकारा राजबंशिफोरनो कमतापुर रायजोखौ फोसावनानै होसिगोन होननानै बिबुंथि लाखिनायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथिदों दि कमतापुर रायजो दाबि खालामनो थाखाय राजबंशिफोरा जेबो मोनथाय गैया, मानोना बिथांमोननिया जेबो जारिमिन गैया आरो सिगां कमतापुरा बर' राजानि सोमोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिसिनि क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ कमतापुर रायजोआव सरजाबफानो नाजानायनि सायावबो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिदों दि चिरां आरो क'क्राझार जिल्लाया सिक्स शिड्युलाव हाबखानाय, बेनिखायनो चिरां आरो क'क्राझार जिल्लाखौ लाफानानै कमतापुर रायजो दानाया माब्लाबाबो गनायथाव नङा। बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथायानो जोंनि थाखाय मोनसे गेदेर खैफोद लाबोदों होननानैबो बुंथियो बिथाङा। बिटिआर गोरोबथायाव गामि दानख'नाय दफा थानायनि थाखायनो बेखौ लानानै खाबु मोनदों, मानोना चिरां आरो क'क्राझार जिल्लानि बर' आरो राजबंशिफोरा बासुगाव आरो बिआरपिएलसिम सौफैबाय, बेनिखायनो बेफोर गामिखौ दानख'योबाबो जोंहा हेंथा होनो थाखाय जेबो मोनथाय गैया होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। रायजोआव मोनब्रै जिल्लाखौ सरजाबनायजों लोगोसे गामिफोरखौ सरजाबनानै सोलाय सोल' खालामनायखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायाव अर जोंदों। बिश्वनाथ जिल्लाखौ सनितपुर जिल्लाजों सरजाबनायनि थाखाय आस'जों लोगोसे रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरा खुद्रिदों। बिश्वनाथ जिल्लाया जेरै दं बेबायदिनो होफिननांगौनि दाबि खालामदों आरो गोलाव सम 30 बोसोर सोमावसारनायनि उनाव मोननाय बिश्वनाथ जिल्लाखौ दिल्लीयाव फोजोबनो थाखाय खेबसेयैनो थांखि लाहैनायखौ गनायनानै लानो हाया होननानै खुद्रिदों। बेराफारसेथिं नलबारिनि मोनजि गामिफोरा बाक्सायाव हाबगोननि खौरांखौ मोननानैबो खुद्रिदों रायजो राजाफ्रा। बिटिआरआव हाबफानो गोसो गैयैखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा आरो बेनि हेंथायैनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्त्रि जयन्त मल्ल बरुवानि मुसुखा सावनानैबो खुद्रिनायखौ दिन्थिफुंदों। इउक्रेननि मिसाइल एटेकजों 400 रासियानि सल्जार जिउ खहा जानायनि रिपर्टआव मोननाय जादों। इउक्रेना दाबि खालामनाय बायदिब्ला रासियानि सल्जारा डनेस्क ओनसोलनि गंसे बिल्डिंआव थाथ'दोंमोन, बेयावनो इउक्रेना मिसाइलजों रासियान सल्जारनि सायाव गाग्लोबदों, जायजों 400 रासियान सल्जारनि जिउ खहा जादों होननानै दाबि खालामदों इउक्रेन हादोरा। बेनि अनगायैबो इउक्रेननि गुबुन गुबुन सिटियावबो रासियानि गं 39 ड्रनखौबो गावख्लायनो हादों होननानै दाबि खालामदों इउक्रेननिफ्राय। गुबुन फारसेथिं रासियानि डिफेन्स मिनिस्ट्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला इउक्रेननिफ्राय गंब्रै रकेटजों गाग्लोबदोंमोन, बेनि मादाव गंनैखौ गावख्लायनो हादों आरो गंनै मिसाइलनि गाग्लोबनायजों 63 रासियान सल्जारनि जिउ खहा जादों। गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों गंसे गारियाव थानाय 5 सुबुंनि जिउ खहा जादों। फ्लाइअभार बानायबाय थानायनि थाखाय गंसे गारिया थाथ'दोंमोन, बेयावनो उननिफ्राय गंसे गोख्रैथिजों फैनाय ट्राकआ सौख्रांफैदों। बेनि उनाव गंफा गारिया सौख्रांफैदों, जायजों सिगाङाव थानाय गारिनि 5 सुबुंफोरनि जिउ खहा जादों, जायनि मादाव 2 उन्दै गथ'साफोरबो दंमोन। बे जाथाया तामिलनाडुनि कुडालुराव जादों। उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै 5नि गोथै देहाखौ गारि सिंनिफ्राय बख'नानै पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन, नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन। ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन। बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन, लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टि आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन। बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।